हाय एवरीवन नोंथांमोनखौ इन्डिया ब्लग चेनेलाव बरायबाय जों सानदे बाजार लख्रायाव थांनोसै दा बाजार खालामनोसै जानाय लोंनाय मा मोनो मा मोना नोंथांमोना नायलांबाय थादो इन्डिया ब्लग चेनेलाव लख्रा बाजार Mbak, di sana. Oi, burung di sana. Burung di sana. Burung jalan aja kayak gitu. Kita beli main itu kan. Siap siapa deh? Siapa deh? Kongrenya kartu bagi nih. Hah? Kalian nggak tulis kongrenya? Lana itu. Lu makan itu. Ngapain? Mana jangan? Dry fry. Lah, Indonesia. Lah, sini lah. Gerak-gerak lanangan. Yo, biju gue tengah-tengah. Tadi ke. Mana madam? Mana bisik madam no? Oh yo. Itu lagi, burang sih cepat tuh. Itu loh kamu lihat tuh. Oh. Mama mana lokal bazar ini? Kami di Sebang sini mana? Gedan megung mah ya, biasa pas menjadi sih. Kami harus menjala. Halo Bogor, halo pulang nama. Potol, nilai. Potol sama nih. Potol sama. Kilo. Bila ya madam? Ah. Lau lai. Kontas. Hasil. Amada kesini ya. Samo. Pisang ya? Tunggu coba nama leh. Anak gila puntas. Nama deh? Ya. Kita apa sulit dengan? Ngomong siya? Bundi na bunda? Bundi na bunda? Besang. 2,700 babu. Bisa lang na. Tagar ko yung tabay. Niya pa? Evet, cimutnya. Hamka gimana? Hah? Iya. Toplat. Roh, exo naman deh.
Oi नै बैयाव दङ मोजां मोजांथार बे पेकेटनिया Tiketnya. हो Alda kali dia dam. गथा ओइ थासोमलिया थासिमला ना थासोमलि Pias kiman? पियाज 50 50 पियाज 50 लखा बाजाराव पियाज 50 दाफायाव दंमोन आयौ bulungku gimana? Hah? Iya, aku dekso. Oh. Kakak gimana ya? Buah ponsas. Gimana? Oh. Malah bau. Parking udah nih 10 taala ini. Gitu. Aidai, tuh. Salaibai bazar ada yang di sini. Surya, dragon fruit, komla, mama bos. Enggak di parking busnya. Orang lama ini. Kamu ke belakang orang nggak kena. Sep lokal, hasilnya minggu kita itu. Mulai
लाबोलायबाय थफ्लासे जाखावलायनोसै गैया माबा बाजार खालामनानै फैबाय एसे अमा बेदर जाग्रा मुवाफोर बायदिसिना लाना फैबाय संगासिनो हिनजाव बालन्दाफोरनि बिसिनाया नै नाय माबायदि जायो संला बंलाथार खमबलाबो बबे बबेनि खबर थाफैखोब्रा बेथ' सरखारि मोननायसो गोदो आंनो बार्थडेआव फैनायलै बार्थडेआव फैनाय है नायलांबाय थादो नोंथांमोना जानाय लोंनाय संनायफोरखौनो संला मला होलायनोसै होनसै गावखौनो नैबे नोंनि आंनि होद आंनिया नै एबारनियासो आंनिया बे गासिबो दे एबारनिया आंनि रुबाय मानसि दं नै बिदि गुफुर गुफुर मेलेखा साबोनाव नै बिदि ओंखारो मानसि दुगैबा बे अमानि मैला इयो नैबे अमानि मैला स्राब होना सुनांगोन नामा बे अमानि मैला नैबे गुफुर गुफुरा मानसियाबो जेब्ला दुगैयो होनबा बिदि ओंखारोना साबुन होबाथाय बिदि ओंखारोना एसेल' मैथाजों ना दंमोन मोनानि लागाव बालन्दाफोरनि ओंख्रि संनायखौ नायदो नै माबायदि जायो जायखिजाया इसे मिथियो नोंथांमोना मोनजाबाथाय मिथिगौमोन माबायदि टेस्ट जादों एरलादो ए खामासो ससेबो खामा सोर खुदै गदों कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर नै थंगालिनि खामानिया नाम गाबज्रिनांगौलै मा नागिरदों हो नाम गाबज्रिब्रा मासो फैयो मस्लाया मस्ला मस्लिनियासो फैबाय बे बालन्दाया एख' नङालै जुदैखौ फेथेनानै गैला मल दोंखाबायलै ए पिसा दुन्दिया दंमोन दासो दालि मैथाजों ना अमा बेदर लेबु टेङा ओंखाम दै जालायनोसै ना टेस्टि जादों